खुलुमबाय गासैबो जोंनि निउस चेनेलफोरखौ दिनैनि बे हाबाफारिया जोङो 7 दिननि जे जगा कर्स लानानै जों फैदोंमोन नैबे सराइबिल हेलेना आरो गायदे नब्लाङाव दा बेवहाय जोंना जगा क्लासा दिनै जोबथा सान बावहाय जोबथा सानखौ क्लजिं सेरेमनियाव जोंना नुजाफैनो हादों मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथां हरिजी बिथाङा ओरैबायदि मोनसे जोंनो मेसेज होदों जे बे ओनसोलाव बिथाङा नायदों जे योगाजों लोगोसे जे माबायदि जोंनि देहाखौ जों गोग्गो लाखिनो हागोन लोगोसे जोङो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट जे गामि गामि हाबनानै जों जे दिनै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ बेखौ बिथाङा जोंखौ बहुद मोजां प्रशंसा खालामफैदों आरो जों आसा खालामदों खुब सम्भब बे सराइबिल ओनसोलाव बेबायदि सासे गिदिर व्यक्ति जाय भाइस चेन्सेलर बिथां फैनाया जोंनि बे सराइबिल ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव होननानै आं साननो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बे जोंनि जगा खालामनाय आरो आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौ बिथाङा सापर्ट खालामफादों दा बेनिखायनो आङो बिटिसि सरकारखौबो आङो गोजोननाय बावहरदों लोगोसे मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि जे जोंना भिसि सार बिथाङा फैनानै जोंखौ आरो बाव थुलुंगा होफैदों बाव 50 जन ट्रेनार हिसाबै दंमोन जगा ट्रेनार हिसाबै जों बिथांमोनखौ कमप्लिट कर्स फोजोबनानै दिनै सार्टिफिकेटबो होनाय जादों लोगोसे जोङो 7टा जायगायाव मेडिकेल केम्प जों खालामदों जेरखम जेवार बिल बेबायदिनो जोङो मजाथि बेबायदिनो थाफु ओनसोल थिग बेबायदिनो जोंनाव बालागाव बेबायदिनो बायदि बायदि गामियाव जोङो जेराव एखेबारे रिमट एरिया जेराव मेडिकेल होननाय जिनिसखौ नुनो मोनफेराखैमोन जों बाव ट्रिटमेन्ट खालामहैनो थाखाय दिनै हाफुंदों आरो बेबायदि सिं जायगायाव लामा सामानि दाबो खुब जारलायाव दं बिथांमोनहा बिनि गेजेरजोंब्लाबो खस्थ'नि गेजेरजों थांनानै दिनै जोङो बे खामानिखौ मावनायाव बिथां भाइस चेन्सेलर बिथाङा जोंखौ गोजोननाय बावदों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि समाजकर्मि जगतदीपेन नार्जारी बिथां सनाराम बाग्लारी बिथां लोगोसे जोंहा राभा समाजनि जोंना कच बिथांमोनहा थानानै जोंखौ जेसेबां माने थुलुंगानाय होदों आरोबाव जोङो खामानि मावनो थाखाय आरोबाव इयुन समाव थुलुंगानाय मोनदों होननानै आं आसा खालामहरदों जाय व्यक्तिफोरनो सार्टिफिकेट होदों बिसोरो सानसेनि ट्रेनिं लायामोन बिथांमोनहा 7 डेज ट्रेनिं अर्थात जोङो बिथांमोनखौ मर्निं इभिनिंआव जों मेकआप खालामनानै होदों आरो नोंथांमोना नुखाबाय दिनै माने खम समनि गेजेरावनो बिथांमोना एक्सपार्ट जानो हादों नोंथांमोना दिनै डेम'खौ नुनो मोन्दों माबायदि जगा खालामनानै बिथांमोना गावनि देहाखौ गोग्गो खालामनो थाखाय सेस्था खालामदों लोगोसे मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि थ्रुयै बिथांमोना सार्टिफिकेटबो मोननो हादों जोङो दिनैनि गेजेराव टटेल 50 जननो जों होनो थाखाय थि खालामखानाय 50 जननि थाखाय जोङो होदों आरो बेबायदि हाबाफारिखौ बहाबा लाबावगोन नामा जोङो सेस्था खालामबावगोन जुदि जोंनि समाजा बेबायदि सुबिदाखौ होयोब्ला माने जोंनि समाजाव दा ओरैबायदि जादों मोनसे जे किसुमान जगाया मा जिनिस जों बुजिनो हायाखै जोंनि एवारनेसा खम जादों दा एवारनेस जों खालामनानै जों आसा खालामबावदों फैगौ समफोराव बे सराइबिल ओनसोलावनो जों रेसिडेन्सियेल जगा केम्प खालामनो थाखाय जोङो आरोबाव सेस्था खालामगासिनो दं नहीं देखिए हम लोग का योग गुरुकुल असम जो है रिकॉग्नाइज बाय मणिपुर इंटरनेशनल यूनिवर्सिटी यहाँ पे हम लोग का वाइस चांसलर सर है योग गुरुकुल का वाइस प्रेसिडेंट है और राहुल नर्जरी फर्म है इन कोलैबोरेशन विद बीटीसी बोडोलैंड काउंसिल एंड राहुल नर्जरी फर्म एंड योग गुरुकुल असम हम लोगों ने इधर 7 दिन से थे और 7 दिन में बहुत अच्छा ट्रेनिंग किया और बच्चे को हम लोगों ने योग का फंडामेंटल प्रिंसिपल ऑफ योगा और फंडामेंटल प्रिंसिपल ऑफ आयुर्वेदा स्वस्थ स्वास्थ्य रक्षणम आतुरिष्य विकार प्रशनम से और योग चित्तवृत्ति निरोध योग के ऊपर हम लोगों ने जो बच्चे में जो सब लोग को जानना चाहिए प्रिंसिपल फंडामेंटल प्रिंसिपल जो है वो हम लोगों ने इधर सिखाया है ट्रेनिंग था 7 डेज का रेसिडेंशियल ट्रेनिंग था और उसका जो क्लोजिंग समापन कार्यक्रम है उसमें हम लोग वाइस चांसलर से हैं राहुल नर्जरी है कार्बी आंगलंग का प्रभारी है बीजेपी का सह प्रभारी है वो भी थे और हम लोगों ने सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूशन किया और लोगों को बहुत अच्छा लगा कि ऐसा बैकवर्ड जगह में बहुत लोग आया नहीं आज तक कोई हम लोग आए हैं योग के ऊपर ध्यान दे रहे हैं और आयुर्वेद के ऊपर हेल्थ चेकअप भी किया है बहुत गांव में गए बालागांव कसुगांव ऐसा बहुत जगह में गए और बहुत ही अच्छा लगा है मतलब आनंद अनुभव किया है ऐसा आया है और ऐसा है किया बहुत अच्छा लगा हम लोग आज योग गुरुकुल असम इन कोलैबोरेशन विद बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल इन एसोसिएशन विद द नजरिया फर्म आज योग माधुर्य कोर्स का समापन हुआ है ये मणिपुर इंटरनेशनल यूनिवर्सिटी से सर्टिफाई भी हुआ है बहुत अच्छा है 50 से ज़्यादा बच्चे लोगों ने इसमें पार्टिसिपेट किया है जो लोग को सर्टिफिकेट दिया है जी उन लोग ने कितना चार और कितना दिन ये 7 डेज़ का रेसिडेंशियल कोर्स था 7 डेज़ का रेसिडेंशियल कोर्स इसमें योग और आयुर्वेद के बारे में फाउंडेशन कोर्स दिया गया है कितने लोग को दिया हुआ है अराउंड 50 स्टूडेंट्स थे
बताना लगा कहाँ से ऐसा क्या हुआ है? पूरे असम में किया हुआ है। हाँ, कितना डिस्ट्रिक्ट में क्या हुआ है? नहीं, ये असम में, पूरा असम में किया हुआ है। हाँ, कैसा लग रहा है? बहुत बढ़िया। बोडोलैंड के बारे में आप क्या कहना चाहते हैं? बोडोलैंड तो इतना यूनिटी में जीता है, इतना सुंदर जगह है और यहाँ का परंपरा और संस्कृति बहुत बढ़िया है, तो बहुत अच्छा लगा।